थारैनो आंहा जोबोद हारसिं जालांबाय। सोरखौबा थार गोसो मोजां मोननानै आं जोबोद गोरोन्थि मावबाय। मिथियाखैमोन आं सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनदों। नाथाय बिनि नंखाय अननाय, नंखाय गोसो होनाया आंखौ बुग्लिलांजोब्बाय। सानदोंमोन आङो थार गोसोजों मोजां मोननाया गोसोआव गोजोन फैयो होननानै, नाथाय बे आंखौ सिमां बायदि मोगथां खालामना गालांजोब्बाय। गोसोखौनो थेरजोब्बाय। मा गोरोन्थियाव एसेबां गोसोआव दुखु गोलैयो? नाथाय बाथ्राया थारमोन। आं नोंखौ सिगां जेसेबां मोजां मोनोमोन, दाबो एसांनो मोजां मोनबाय थायो। दाबो आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो। नाथाय नों आंखौ माब्लाबाबो गोसोखाङा। आंनि अननाया दै सिंनि अन्थाइ बायदि नामा? रावबो जे दिखांनो हाया गिलिर। नाथाय नों आंखौ खेबसेबो रायदावहरासै, जेबोखौनो सानासै। आं नोंनिफ्राय अननाय, मोजां मोननाय, थार गोसोजों बेखौ नागिरदोंमोन। आंखौ जोबोद सोगाबबाय, गोसोआव आसा थाबाय। नाथाय नों आंखौ गोसोआव आसा थाबाय। आंलाय मा बिदिनो थानांसिगोन जिउआव दुखु दाहाजों। माब्लाबा लामा सेरनि दंफां गुदियाव जिरायनानै जोबोद हारसिङै गाबो। बिखायानो साजोबो आंहा, मिथिबायना? नाथाय आं गासिबो बायग्लिलांजोब्बाय। गावनि साननानैनो दङ। नाथाय आंनो बे जिउखौ नांला। आं सानदोंमोन आं मोजाङै थांनानै थागोन, नाथाय आं दा थांनानै थाबाय। नाथाय आंखौ मोजां मोननाय बिमा बिफाया दाबो थांनानै दं। बिमा बिफानि अननाय, मोजां मोननायजों नोंनि आरो गोसोखौ लानानै थांनानै थानोसै। नोंल' गोजोनाव थाहैदो।